मालाया बेरेफुंजान जानाया होथारलायबाय नामा नोंहा? औ आफा सना हामाथो एम्फौ बेदरा खम गोथाव बेखौनो स्राय जागारबाय आङो मैया जायासै नालाय। ओइ आफा सना हा बिदिबालाय सानैजों खाबसे लोंसै नामा? ओइ आयै जानला माला नों लोंनो हामगौ नामा सोरबा? ए हाबसाला लोंनायालाय हामगौ आबा। गावहाबा लोंनायखौनो उफबो होना नङा होनबा आबा? बैसागुनि नामावसो लोंदों दा एसेल'सो लोंदों दा आंलाय। जाखागोन माखौबा एसेल'नो हो गावखौनो थाल मोना लोंबा लोंनानै एसेल'नो। ओरैनोबा खर'आनो सागासिनो देनाय एसेल' लोंनायानो। हा खर' सायाबालाय माथो जानो आफा? आद' सोरां नों सिखारबाय माथो मालाबानो। माथोफ्रा होमबालाय उन्दुबाय थानोसै नामा जिउ सना? नै आफा सना नोंनि डायलगफोरा ओरैनोसो। जाम्बिलाय नोंलाय मा मोनथिनोब्रा? ओइ जेनेबा जाम्बिखौ नों थगायनो हानायखाय आबा? नोंनाथ' हुदा जाखाबाय नङा होमबा आयै रायबायल' थानायसो आं मानो। हा खामानिफोरखौ रायजानाय मावबालाय रायजाखागोनथ' बहाथो नोंखौलाय थारिफ खालामनो आंलाय। दे आरो जाबायसै आयै दे जादो नोंहा। नै बिहामजो बाराखौबा दा मोनायाव सानैजोंनो नागिरनो थांबावनोसै नामा एम्बुखौ? मायो आयै? जानला माला बुंनायब्रा बेलाय आयै थोद। दे आरो आबा दे थाथ' नोंस्रा। जानला माला बुंलाबायलै बे आयाबो। ओमफ्राय जोहोलाव ओंखाम जानो नामा? खर' सादों होननाया एसे जादो ओंखामा। ओंखामखौथ' उखैयाखैमोनलै उखैनायालाय। दे आरो नों होनबायबालाय एसे जानोसै आरोना। ओमफ्रायो बहाबा थांगोन दायोफोर? थांनाय थाङिजोंलाय माब्रा मानोबा नांगौ? नङारा ओरैनोसो सोंदोंना आङो। नांगौबा बुं आरोना नाङाबा बुंनोबो नाङा। मा ओमफ्राय सोरां नंनाय नङि आंखौ रागाल' जोंनो ओंखारो नामा नोंलाय? नोंहासोबा मा सानो आंथ' मिथिलाना। ओंखाम जानोसै आरोना सुइटार। नै नोङो मायबा दसे सम आंजों मोजां रायलायबा बिहा मायबा लस जागोन नामा दिनै? नाथाय नङा खालि आंजों माबा रुदलि रायलायथारो। नै सिलियाय हा कलेजाव थांसै आं आयै दसे थांना फैनि। दे आइ थांबानो जाबाय। ओमफ्राय दाख्लै नोंबोखौ लोगो मोनदों होननाया लोगो मोनमारदों? ओमफ्राय हा माबोरैथो दं नोंब'आ? मोजाङैथ' दङ ना जावैसो मोननाव? आंहा बेखौनो जि गोसोखांहरबाय थायोहाय मा। आयै आब'खौ न'आव लिंहरफिनदो नामा? नै हा माथो जाम्बि बुंलायखो नोंनाबोलाय? हा जावैसोजों दासो संसाराव थांफिनदों हा मानो लिंहरनांगौ जाखो? जायखिजाया बुंबाय दे आरो आं आयै आब'आ फैफिनबानो मोजां जागौमोन आरो। नै आइ हा नोंब'आ माबाफोर बुंहरदों नामा ना माथो? ओमफ्राय खुसियैथो दंना जेरै आइया आंना? दङना आयै आब'आ खुसियैनो दङ दे। हामथारबायहाय बिदिबा हा बेखौनोथ' लुगैदोंमोन आंबो। दे खुसियै दङबालाय मोजाङानो जाबाय। दे आयै उनाव रायलायनोसै आं कलेजाव लेट जाबायना थांनो। ओं दे आइ उनाव रायलायनोसै ना दे थांदो कलेजावनो। बिदिबा आंनि जेरै आइया खुसियैनो दंमारो? हे इसोर हामथारबायहाय मा। हाबाब हा बैसागु बोथोराबो गैथारलानो नै सफैथारबायानो। जाबायानो होनजायो नङा होनबा आयै? औ नङाबा माथो दोनो आयै? नाथाय हले एबारनि बैसागुआव जि मोजां जासिगोन नङा होमबा? सानैबो बिहामजोआनो न'आवनो दंजोबो। औ हा नङाबा माथो। ओमफ्रायथ' आयै बिदिल' होननानै जाया दिनै जोंहानावबो थांनांगोन। आइयाथ' मालाय अमा सिथारो होनखादोंमोन न'? हाबाब हा नङाबा माथो नै दाख्लैनिफ्रायनो बुंहरगासिनोखा मालाय एडभान्सनो। ओं बेखायनो नोंसोर गासैबो थांजोबनांगोन नङाबाथाय आइया थुर रागा जोंखागोन नङा होमबा? आरो आंबो मोजां मोननाय नङा नोंसोर थाङाबा। दे थांगोन बिहामजो मानो थाङा थांगोन जोंलाय हामानो थाङा बैसागु जानो। बोथोरावनो। नै ओमफ्राय जुरिमानाव थाङोबा जोंनावलाय सोरथो थांबावगोन दिनै? जोंहाबोथ' आइया थांगोन आसा दंथारोमोन आयै आफा। ओमफ्राय नोंसोर थाङा आरो बिदिबा? आयु नै नोंसिनावबोथ' थांनांगौमोन नङा होमबा? थांगोन दे आइ नोंसिनावबो थांगोन ना जोङो। ओरै थांलाय थांसै ना माथो होनो बिमा? नोंहाथ' थांनो मोननायखौल'सो नांजाखायो नङा होनबा बोराय? जायाहाय नोंजोंबो। दे थांजागोन मानो थाङा जानो। दे आरो एमि नैबे नाखौ फ्राय एवनोसै खोमा न' जोंहा? दे आरो जेरै नोंनि गोसो बायदि खालामबानो जाबाय। आंथ' अमा बेदरखौसो संगोन नङा होमबा?
ओंख्रिसो संनो लुगैबाय नामा ओंख्रिखौबो संदो होमबा ओं नों संनायखौनो जानोसै ना माथो नानि दे आबै सना संनाय नायबानो जाबाय नोंबो आबै सनानि जेबो नङा दे लुबैना बिफा मिनि खुसि थायोब्ला जि मोजां नुयो नङा होमबा जोंहा न'खरा औ हा नङाबा माथो बिहामजो सानैखौबो बेबायदि जयै नुफिननानै बेसेदि गोजोनदों गोसोफोरा बे नोंसाला फाग्लायाल' हा खर'फ्रानो थिग गैला नालाय बेनासो माथो होनबावनो जोंहा फिसालाखौबो मालाय मादि जालांखो मानसियानो दसेनो मोजां दसेनो गाज्रि माबा आवसाव थां माथांसो जालांबाय मानसियानो नङा होमबा दसेनो रागा जोङो दसेनो मोजांबो जाफिनो मानसियानो खर'फ्रानो थिग गैलाहाय बेना गथ'ना हा मोजाङै थाफिनदोलाय दा अब्लानोथ' गासैबो थिग जागोन नङा होमबा उनावबाबो बे गथ'आ मालाय जों बुजायबा मानिगोन दा मानिया नोंसाला मोजाङा बिराद दुखु मोनोहाय आङो जुरि बिहामजोखौ नंनाय नङिनि रायलाबाय थानाय बखिलाबाय थानाय बायदिसिना बुंनाय मा होनबावगोन आरो हा उनफोरावबा मोजां जागोन ना जाया मानसियाबा बुजिगोन ना बुजिया बेबा नायनाय हनै बिफा हाजुरि बिहामजोखौ ओरैनो सायावलाय खुसि नुयो नङा होनबा नाथाय बिनि गोसोनि दुखुफोरखौलाय हासोरथो नुनो देनाय जों मालाय नुगोन जोंफोरनि सिगाङावसो खुसि थानो नाजायो बेसारा हा गोसो सिङावदि बेसे दुखु बुंस'नो हायाहाय माइबा आं बे अखाखौबो जि रागा जोंनो ओंखारबाय दिनै ओमफ्राय नों रागा जोंनायखौ मिन्थिगोन आरो अखाया होमबाबो आरोलै मालाय गावबागाव बोथोर आरोना ओं माथो होनबावनो आरो ओमफ्रायथ' बैसागुआबो फैथारलायबाय आरो एबारनि बैसागुआसो जि मोजां जाखागोन खोमा न' जोंथ' गासैबो फेमिलिया जयैनो दं नालाय मानोथो जाया जानो देनाय ओं आरो जुरिजों आंजों जोंहा फुल इन्जय खालामखागोन दा डाबल इन्ट्रेस्ट आरोना ओइस ओमफ्राय आंजोंलाय नोंजोंबोथ' आरोलै बरसा जुरिनि जिउआवबो बैसागुनि गोदान बोसोरजों लोगोसे गोदान खुसि फैबानो जासै न' मानोथो फैया जानो देनाय फैगोन दे आं जुरिजों सोरांजोंखौ मार खुसियाव नायनो लुगैबाय आं दिनै बिसोरा जुरिखौथ' बिराद अननो ओंखारसै आङो हे इसोर जुरिनि जिउआवबो ओरैबायदि खुसि हरदों ना एबार जेन जुरिया सिगांनि बायदि जाफिननो हायो खुसि थाफिननो हायो दिनै ओमफ्राय जोंनालाय हे जोंनिखौ बाद दे आरो जोंनिखौ दोनथ'ना जुरिनि दुखुखौसो नायनो हाथारला दिनै आङो मादि जालांखो दे जुरि नोङो दाना माथो आंखौनो आं आयनायाव नायब्लाबो आं नङि बायदिसो मोनो दिनै नोंलाय नों जुरि नंखायाना नोंलाय सांग्रिमासो दायो नङा होनदा मा होननो सानदोंलै नोङो जेखौ नंगौ बेखौसो होनदों दा आंलाय हो आयनायालाय मानो नंखाय बुंनो आरो मानो थाबाय थाबावदों नों सारांनि लाइफआव ओंखारलांदो सारांनि लाइफनिफ्राय रथ' जुरि बेनि खोथाखौ दा खोनासं जुरि सानसे नोंनि सिमाङाबो जाफुंगोन नों फोथायनायल' लाखिना नङा नोंनि सिमाङालाय माब्लाबाबो जाफुंखालानो दा सांग्रिमा जुरि नोंलाय बेबायदि खोथाखौ दाला जेबो बे नोंखौ ओरैनोसो बुंदों जुरि आंनि खोथाखौनो खोनासं सिरि था नोंसोरो सांग्रिमा नङा आङो थां नोंसोर थां बेनिफ्राय रावनिबो गोनांथि गैया आंनो थां नोंसोरो खोमायानो आलौजोब्बाय आंनिया खोनासंनो हाला आं आरो सोराङाबो बुंदो दिनै आरो नोंसोरबो बुंदों साला बबेबा गोजानाव थांमानो गोसो जाबायलै आङो ओरैबाबो माथो सोराङाबो खाथिर खालामखाला आंखो मा जागोन आरो दिनै आथिं दं आखाइ दं मावनो जागोन आरोलै थैयाथ'ना आंबो न'आव मालाय बेसे थाबाय थाबावनो रा दिनै हारसिं थायै थायैनो फाग्लिसो जालांसिगोन आङो बेनिफ्राय साबसिन दसे बेरायनोसैलै आङो बांद्राय टेनसन लानानै माथा मारिबाय थाबा गलिसो जागोन आंबो सोरां आदा फाग्ला बायदि एसेबांथो दाय नागिरोना नों सोरां आंखो माथो एथ' सोलायखो नोङो दिनै सिगाङाव माथो बिदि नङामोन दिनै खर'आलाय मानो एसे बोरैबा मोनखो आंखौलाय एसेबां बोरैबा मोनजोब्बाय आंखौ आया सोर जाखोलै बेलाय माथो लामायाव बिदि गोग्लैलाबायनानै थाखो बेलाय हा आद्रि सोर जाखोमोनबा बियो बिनानाव मा जादोंबा बिनानाव बेहुससो जाबाय बायदों नामालै डक्टरनावसो लांसै नामा
मारैथो बिदि लामायाव गोग्लैनानै थाखो दिनै दे फिसाफोर दिनैनिफ्राय नोंसोर सानैजों बिसि फिसाय जाबाय आरो जेब्लायबो सानैजों सुखु दुखु जयैनो रायजो जालांदो दे पण्डितजी मन्त्रफोरखौ एसे मोजां नायना हो दे जाहाथे जों माब्लाबाबो गोजान जालाया जागोन आइ जागोन बस माबायदि मोनदोंलै गोसोआ हो हाबा जाफिननो मोननानै आरो थ'बा आंनि गुमैसो जाबावलायबाय नामा नों दाना माथो खालामबावनो आरोना जाबायबा दे आरो मोजांखौनो मोनदों आरोलै दे खनसे बुंदो आब' गुमैनि हाबानि जै जोंनि हाबायाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओंथ' आरो बेथ' बे ओमफ्राय आइ आफाया मिथिनांगौबासो जागोन दा घटनाया दे बाद दे आरो माथो बेफोरखौलाय मानो सानबाय थाबावनो मालाय जोंहा गोसो थोलायदों हाबा जादों माथो नांजानो बिसोरहालाय बेथ' बे सिस अब्लाबोथ' गुमैना हनै एसे उसुबिदा ना नङाबाथ' आइ आफामोनहाबो जेबो प्रब्लेम जाखानाय नङामोन बाद दे आरो बेफोरखौलाय मानो सानबाय थाबावनो औ आरो दालायथ' जोंहालाय हाबा जाखांखाबायना दालाय जोंखौलाय सोरथो जुदा खालामनो हाबावनो दे आरो जोंबो मालाय माथो बुंबावनो मालाय लाग्राफोरानो लाथारबायबा बास होमबालाय माथो जोंनि हाबायाव फैदों नालाय एसे खुसि जादो आरोलै नङाबा दालायथ' हाबा जाखांखाबायनो एसे खुसिबो जादो आरोलै माथो न' नोंसो दा आंनि लोगोआ बेखायनो आंनि जेब्लायबो खुसि दुखु आंजों लोगोआव थाफायो आरे सिस्टार नों दासो सफैबाय आं बेयाव औ मेम नोंथांखौ बिहुसनि हालोदाव नैबे बिथाङानो लाबोदोंमोन हस्पिटालाव औ बिनानाव नाथाय बेबायदि हालोदाव नोंथाङा दायो गावखौनो गाव बांसिन जोथोन लानांसिगोन बेबायदि हालोद माने सिस्टार दायो नोङो बिमा जानायनि लामायाव दङ मा आं आरो बिमा जानायनि लामायाव येस सिस्टार नाथाय डक्टर बेलाय बोरै जानो हानांगौ दिनै माने डक्टर आं बोरै बिमा जानो हानांगौ दिनै आंथ' माब्लाबा बिमा जानो हालामोन नङा सिस्टार जोंनि रिपर्टआ मिस्टेक जानोनो हाया नङालै डक्टर सार जानो हागौ नोंथांनि रिपर्टआव माबा प्रब्लेम दंदां आंथ' बिमाखौ जानो हालामोन माथो न' मेम सारजों गोरोन्थि जानोनो हाया जों जेखौ रिपर्टआव मोनदों बेखौनोथ' बुंदों बिदिबा सिस्टार नों मिथियामोन नामा बिदिबा आं थारैनो बिमा जामारसिगोन ना औ सिस्टार दायो नों गावखौनो गाव जोबोर जोथोनै लाखिनांगोन आरो मेम नोंथांनि हासबेन्डआ बिथांनोबो खिन्थाहरदो बिदिबाथ' दिनै गुड निउस मोनबाय माथो सिस्टार बिदिबा आं बिमा जामारसिगोन अब्लाथ' आं सोरांनो खिन्थाबा जोबोर खुसि जासिगोन नङा होनबा बियो डक्टर सार जेबो मिस्टेकथ' गैयाना माने गासैबो थिगैनो दंना रिपर्टआव जों जेखौ मोनदों बेखौनो बुंदों नाथाय माबोरै जाखो बियो दिनै आं आसरितसो मोनबाय दिनै माने डक्टर सार जों सिगाङावबो सासे डक्टरनो खिन्थादोंमोन नाथाय बिथांनि बुंनाय बायदिब्ला आंथ' बिमाखौनो जानो हालामोन दिनै आदा नोंथाङा दि आंखौ हस्पिटालसिम लाबोदों जोबोर जोबोर साबायखर थाबाय दे बिनानाव सोरखौबा मदद खालामनायालाय माथो जानो दिनै सिस्टार मिथिगौ ना आं आंनि फिसायनो खिन्थाबाना बिराद हेपि जाखागोन बियो नंगौना मेम अब्लाथ' मानोथो देरि खालामबावनो दिनै फन खालामदो नाङा सिस्टार बे खोथाखौथ' आङो फनाव खिन्थाया फेस टु फेससो खिन्थानो सानदों माने सारप्राइज होनो सानदों आरोना आङो बिनि थाखायबोथ' सारप्राइजानो जाखागोन न' आंबोथ' सारप्राइज बायदिसो मोनबाय दे अब्ला मेम आरो मेनि कंग्रेस दे फैनो गोनां राजा नङाबा नानि बाबु जेखियानो जादोला थेंक इउ स' माच ओमफ्राय सोरां जों हाबाखौथ' जाबाय दिनै ओमफ्राय दायो नों आंखौ बहा लांगोन बहा लांनो माने न'आव लांगोन आरोलै ओमफ्राय नोंना हिन्जाव ओमफ्राय नोंनि फेमिलिफोरा आंखौ एक्सेप्ट खालामगोन आरोना बाद दे आरो बिसोरनि खोथाखौलाय मानो साननांगौ देनाय होमबाबोथ' ना दावराव खालामबालाय बिसोरो आरो नोंनि गिबि हिन्जावाबोथ' बेयावनो दङ ना जेबो नङा दे माथो जाखो होमबालाय बिसोरखौ गिनाय मोनबा नोंखौ हाबाखौनो लायामोन माथो आं दे आरो होमबालाय
ओमफ्राय नोंना हिन्जाव जुरिया बेसो प्रब्लेम खालामबालाय बेलाय मा खालामनो हानांगौ जोंखौलाय ओरैनोबाबो बियो गावथ' बिमाखौनो जानो हाखाला माथो होमबाबो सारां दिनै नोंनि हिन्जावाबो खम नङा बियो ओमफ्राय नों बेखौनो गिबाय आरो ना माथो आंलाय मानो गिनांगौ दिनै बेखौनो गिया माथोसै नङाबालाय नोंजों हाबाखौलाय मानो जानोमोन आंलाय बास होमबालाय माथो जाबायना आंनि हिन्जाव लांसैबा नोंखौ न'आव फाइनालि जोंनि सिमाङा दिनै फुरा जाबायना सारां आरो बे नोंनि सांग्रिमा हिन्जाव जुरिया बेथ' जोंनि गेजेराव फैनोनो हाखाला माथो सारां आरो आयानि हाबानि दे बेबि जों न'आवथ' सफैबाय दिनै ओमफ्राय दायो नोंनि फेमिलिफोरा आंखौ रायबालाय जाम्बि आं थानायाव गियो नामाब्रा आरोथ' आंसो लाबोखादों दा नोंखौलाय ना माथो दे आरो होमबालाय सारां आइखौ लिंहरनि आं र' हा मोनाखुनालाय माथो जाखांबाय थाखो बेहालाय आयु आबा सारां नों हामजो लाबोबावबाय आं मायो खुलुमबाय आयै आं सारांनि हिन्जाव गदाय आयु बिफा आबा बरसा एमि बिहामजो जुरि जोंहा सानैजों बेयावनो मिलायनानै जागोन ना मानो बिदि थांनो नागिरखो नोङो नोंनि खुसि नोंनि सारां नोंहानो मुबारकखौ जेरैबायदि आं सानदोंमोन बिदिनोथ' जाबाय आरोना बेचारा सारां सानदों खोमा बियो मोजां मानसिखौनो लाबोदों न'आव नाथाय सारांहालाय मा मिथिनो बियो दि मासे अजगर जिबौखौसो लाबोबाय गावनि न'आव आरो जुरि थासान्दियाव आं बेवहाय रावखौबो जेबो खालामनो हायामोन नाथाय मोजां दे जुरिया दायो गावनो थांसिगोन दानालाय नोंनि न'खौ सोर बासायबावगोन सारां नोंनि न'खौ बेंग्रायाथ' गैला थांसिगोनसो माथो कंग्राट्स माया आंनि फिसायखौ लामारबाय नों बिदिबा जुरि माथो खालामबावनो आरोना खाफालनि लिरनाया बेनोमोन खोमा जोंनिया थेवबो नों दुखु दाजाना जों बिब' बिनानाव बायदि थागोन ना माथो सिन्था खालामदों नोंलाय